थोरसि लथा सुनो बालायबावो हामफिया जि गाजा गयो हाबा जानानै नोङो थोरसि लथा सुवाबा आयौ माथो गिलिरथार नै लोगोफोर हाजिरा मावनो फैदों आङो हाजिरा उफाय गैया माथो खालामनो हाजिरा मावनानै जायाबा नै थागोनलै अभी मजा आएगा ना भिड़ो नै मादि गाखोदों देन्जार गाखोयो आरोना गयखौ बास्लायबावगोनसो बिसोरो खाथ्रा गोजौ गोजौ गाखोयो नै बा गाइस नुदों मबाइलाव बिराद गोजौसो माखौ सुनांगौ आंलाय माखौ सुनो नोंनि सापर्टनायसो लोङो जोङो लाबो जोंबो ने जोंबो लाबो अयथासार गोथाव जाखादोंलै गोथाव ना मा खानस्रि बायदि गोलाव गोलावथार जानायावल' मुखासोथ' जाल' गाख्रेबा नोंसिना मारामा बिगुमाया बिदाया नायहो बुखारथाराबा बिदि हायो नामा बै सामसजों मोनसे हमफादेर सामसजों माथो मोनब्रैल'सो नांगौ माबा गेस जादोंदां आंबो बिदिनो जागासिनो ना दालि जा भिडिअ खालामनो थिनि ओमफ्राय जि लाजिहा गुड मर्निं लोगोफोर होनलायलायनानै लानांगोन आङो जि थिनबाय थायो दानि बारुरुनो मेगिजों साहा गाइखेरा बुरजा दंखायो दा बिमानो हैबावा नालाय जानायासो सिगां ओंखाम उखैदोंबाय नोंल' उखैदों बेंगालराव खामानि मावग्रानो हरसेल' थाना फैबावो थानोनो हायानो मोनसे मोनसे जाजोबगोन आं लाइन लाइन दोनना लाखालायबावो फैसा खामायनो थांग्रा बिदि जाबाय न'खौसो गोसोखांनानै हरसेयावनो हरसे गाबखादोंनो ओमफ्रायो खरलेबलेब जाना फैबाय नालाय फैद' जलदि फै गुसु जाजोब्बाय लोगोफोर माने बैसागोनि एसे रिल्स बानायनो नागिरदों आरोना दा बैसागो खाथि बैसागो फैहां फैहां जाबाय नालाय बैसागोआथ' जोंना एप्रिलनि 15आव जायो 15 एप्रिलबाथाय जोंहा बैसागो एकदम भर जायो आरोना दा सोरबा सोरबा बैसागोनि मिउजिक भिडिअ बानायगासिनो दं देग्लाय आं माने बानायनाय जायासै आरो नेक्स्ट इयारहालागै नायनोसै बानायनाय जायोना जाया ओमफ्राय दा रिल्स बानायनो नागिरदों आरोना ओरैनो माने इन्सटाग्रामनि थाखाय बुंथारैखाय बारा जालायलाङाखै सालाय गिदिङाखै बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय माइब्रा जा माथा जा आसु जा जोसा जा गोदै जा गोखै जा गोफा जा फादुब जा लोंनो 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 गोसो जालायबाय बाजाय लोंनो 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 गोसो जालायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय आंखौ एंगारनानै सोरखौबा नों जिउनि लोगोरि गनायोब्ला सक्ति थैनाय बादि थैहैगोन आं नोंनि जुलिनि मन्दपावनो खामलिना लोगोफोर सानाबो हाबथारसिगोन बारा गोबाव गैला ओमफ्राय दा आङो मोसौ लायनो दुब्लियाव फैदों आरोना माने अखा बोथोर नालाय दायो साना माने अख्राङाबो एकदम खोमसि खोमसि जादों आरो बिदिनो दा बैसागु बोथोर सफैलायबाय उरां फारां मोनलायबाय गोसोफोरखौ बैसागोनि देग्लाय एलबामथ' बानायनाय जायासै आङो नेक्स्ट इयारहालागै फैगोन बोसोराव
नाजानोसै बानायनो नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनबाय थायोबा बेबायदिनो थांनाय बोसोराव आङो बैसागु एलबाम बानायदोंमोन देग्लायबो सङाथ' रेडियानोखामोन आंनिया खिन्थु माखासे एसे प्रब्लेमनि थाखाय फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय आं बानायनाय जानाय नंला देग्लाय बैसागु एलबामखौ दा नेक्स्ट इयाराव आङो बानायगोन आरोना देग्लाय दा जोंहा उन्दै फिसाजोबो मोनबाय नालाय दा बिनि थाखायनो आङो एसे खस्थ' जादों आरोना दा सोलिनो थाखाय न'खराव दा थांलाय फैलाय माने फुरा फ्रि जाथ'वाखै आरो नेक्स्ट इयारनिफ्राय आङो बानायगोन आरोना नेक्स्ट इयारनिफ्राय दा नेक्स्ट इयारथ' बैसागु एलबाम बानायगोन बिनि सिगां आङो माने मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ आंना दा गायनाय फुनाय जोबखांनायनि उनावसो आङो ओंखारसिगोन आरोना माने एलबामफ्राव दा बेनो दा मोसौ लांनो फैलायबाय आङो मोसौ गारांखौ लानानै एसे नोंथांमोननि सिगाङाव दोंसे मेथाइ स्राय रोजाबनो सानदों आरोना लोगोफोर जाबाबो जायाबाबो ओरैनो जानला मोनला दा नोंथांमोना गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो ओरैनो खोनासंलांबानो जाबाय आरोना ओरैनो दसेल' बा जास्ट लाइन मोननै मोनथामसोल' खनगोन आरोना आङो सिरि सिरि लासै लासै सोरबा खोनासै खोनासै माब्लाबा नों सफैबाय नों आंनि लांगोनासिम गाजोनों गाजोनों गंसे गंसे सोरबा नुसै नुसै माब्लाबानो सफैबाय नों आंनि दरखंसिम माब्लाबानो सफैबाय नों आंनि दरखंसिम आयौ माथो गिलिरथार नै लोगोफोर हाजिरा मावनो फैदों आङो हाजिरा उफाय गैया माथो खालामनो हाजिरा मावनानै जायाबा नै थागोनलै मोनसेया बावगोनसो लाबाव दै बारनायावसो खस्थ' जागोन नामा बडि ओंखारलायदों माथो ब्रां ब्रां होनो बडि ओंखारलायदों बाननायाव बोरैबा जायोलै रिक्स लाजानाय नङा औ मोननै मोननै लादो मोननै मोननैल' गासिबो जारला जारला आयु महा जारला खामानि मावनांगौ लाबावनो लाबावनो आरो लाबावनो दै बारग'नांबावगौसोलै सेन्देल फुनांगोनथ' आरो नुबाय हिनजावला मासे खस्थ' मावनाङो इसोरबो हाजिरा खासोना हाजिरासो लाखागोन आं इसोरखौबो थिखाबा बारा थांदे खेबसेनो मोनथाम लानो र' मोनथाम ला मोनसेयाव बेसेबां मोनथाय बाला अखा सिबायना नङाबा दाखालि फैगासिनो नैबे सेरनिखौ आङो हाफायजोबनो होदोंमोन बेखौ नैबे गयाव नांजोबगोन ना उनाव नैबे गेटदाखौ हाजागोनदां नैबे गेटदाफोरा हायालै हा हाया ओमफ्राय अबेखौ हागोन बैखौ हाबावगोन बै लाइट दलरा बैखौ हागोन नैबे लाइट दलरा हाया दा बे लामाया अबेखौ दानबावगोन फैलाय बेखौ दाननानै ओमफ्राय बेखौ हागोन नैबे खुन्थासो जाबावगोन नामा बै गानसिन जाया
बेखौ बन आइ गिलिरद्राय जायोलै मोनथामबा जायो हा जागोन दा बार' फुबासो wah होख्रावथारदों माथो गिलिर मोनाखै ओइ आदा जौ गिसि लोंनो जौ गिसि लोङालै जौ गिसि लोंख्रुब्रा नुबाथारो खेबथ'नाङा जाथ'आखै आरो ना दे 1 2 3 एक्सन एफ्रेसो नोंना एक्टिंआ मा थाखुमादैसो आंनाव देलाय लाजिसो बाला बोरै एक्टर जानो हागोन ना इदिबा थाखुमायोबा बोरै एक्टर जानो हागोन हा देब्रा नोंखौ खेबाखै ओरैजाय था नोंखौ खेबाखै नुवा जाम्बाय ना बेलेगसो नै नोंखौ खेबबाबो नुवा बैखौसो नुफैगोन आरो ना ओरैसो नोंनि माबा गन्थंनि गुंग्रायखौ नायनो खारासो बाला नै आदा दैमुआव हाजिरा लादो आरो आंना इउटुबाव फैसा मोनथारासै आरो ना बेनिखायनो हाजिरा लादो आङो 300 हरनोसै रग' रग' आंनाव हाजिरा आरो ना ओरैबादि माहाजोन जानानै दं आं दामानि आरो बारि बागानखौ नाय लोगोफोर इउटुब फिसा मालाय मा जानो नोमथैसो इउटुब फिसा मालाय मा जानो ओरैबादि बिनिफ्राय बांसिन खामायबावोसो आं नै नाय गय बारि बागानखौ नाय नोंथांमोना दंफांखौ ओरैबादि हाखावदोंना ओइ नोंहा ओरै थालाय थानो बादों नोंहा ओरै नायलाय नोंहा मोजां मोननाय दंना गैया गैया सिगांनियालाय नों सोरबा सिख्लाफोर गारखांबाय देलाबनायालाय देलाबाखै देलाबनायालाय सिन जाबाय सिन जाजोबथारदों माथो आरो रोगाबावनो हाजोआव बे खैफुट जागोन 6 ओंखारबावगोन इयावबो ओंखारबावगोन दा बैनिफ्राय सिमलाबा खोरखिन जागोन इयो खोरखिन जागोन बरियानो बैथ' माबाखा नालाय नङाना बेयो बै बाननाया समान नङाबा फुसुंलांगोन बे गुवारा एसे जाबाय बे आरो बे गुवारा माबा जानांगौ रोदाया एसे जाखाबाय बारांसि जानांगौ गोलावा गुवारा होमब्लासो 144 इंसियावसो सेफ्टि मोनसे जायो बेखायनो सेफ्टि मोनसे होनो नांखाबाय गोलाव नालाय सिनाव गैया जाला जखा लानानै लोगो बाहाय आरो दोलाबावबांगोनलै आरो खनसेबाव सावैखायो माथो नोंलाय बिराद गारि सावैबाला आरो दोलाबावनो थिनदों हगार गाबखौना आं बेलेगाव थांनांगौ दं दसेसो जागोन गुवारा ने दै हाबबायना दै दाख्लैनो रोगानो हाबावगौमोन लामा खोना मेंबा बेखौ खालामो नोंखौ थगायनो मानो थगायदों बे बारिखौ नुबायना लोगोफोर गासिबो आंनि गोजा आरोना बेफोर बाउन्डारा गासिबो ओइ आंनि गोजा आरोना गासिबो हिनजावखौथ' आङो डाइरेक्ट 3 लानायसो टारगेटखा आरोना ओरैबादि 3 लायाबा फाग्ला दानि जुगाव 3 लायाबा खारो
लोगोफोर माने दाखालिनिफ्रायनो दंफांखौथ' हादोंमोन ओमफ्राय आं दा माने भिडिअ बानायनाय जायाखैमोन आरो आं बेलेगाव दंहैयोमोन नालाय तामुलपुरावसो दा जोंहा कक' इण्डिया चेम्पियनशिप गेम जादोंमोन बेहाय थांदोंमोन आङो ओमफ्राय दा नै हासिगोन आरो आदैमोनहा दाखालिनिफ्रायनो हाखादों माने मेचिनाबोथ' खै बोसोरनि बे मेचिना खै बोसोरसो जाखो ओरैनो गोदानसो ना गोदानसो ना बिदि आरो माने न'निनो दंफाङा बाहेरनि नङा खावनाय नङा आरोना नैबेहाय पेट्रलसो जायो ओमफ्राय टुटि ना मा होनो बेखौ लगायनांगौ ना टुटिजों मा लगायो माबा मबिल खालामनाय मबिल खालामनाया एक्सट्रा नैबेयाव स्टिल इन्जिन खै हाजारसो थाङोलै बे दायो मेचिना गंसेयाव दामा दायो 38 गोलैदां 38,000 ना माजिबाटाव मोनदां माथो ना मोनला सिगाङावथ' भुटानफ्रावसो लायोमोन दाना जायगायावनो फानो आरोना बेखौ माने बेलेगनि दंफां हायोबा खिन्थु हमो गाव गावनि न'निबालाय जेबो नङा दा फरेस्टफोरनिखौ हाजालाबाया आरोना दा न'आव हानो थाखायसो बायदों बेखौ न'नि थाखायसो मेचिनानो नै 38,000 फिसासो जेबो गैया नै मथा मथि 10 केजिसो जागोनदां 10 केजिबो गैबावा खोमा बेनो बिराद दाम माने बेजोंनो हाजोबनो हायो आरो दंफां गिदिरबाबो हाखावजोबनो हायो फैयासै माथो सासेयालाय ना अबेबा साइकेलजोंसो फैगोन ना मा होनदों बिसोरो बेलेगाव थांसिगोन मा मेचिन गंसेल' होमबा गंसे लाबोगासिनो लायनो थांगोन दायो र' नैबे सुथा दसेनो हाखांगोन बेखौ नायबाय था गिदिर जायाखैना सुथाया ना इसांनानो जाखानांगौ खालिसो खारगोन ना खारा बेलाय खारखोनांबा उजालाबा खारो फरमा
नै मादि गाखोदों देन्जार गाखोयो आरोना गयखौ बास्लायबावगोनसो बिसोरो खाट्रा गोजौ गोजौ गाखोयो नै बा गाइस नुदों मबाइलाव बिराद गोजौसो बोलाय बा नै अख्लायखायो गय हानदों गय কিমান এটা কোচত কিমানকে দিয়ে এটা কোচত 10 টাকা 20 টাকা নহয় 20 টাকা নহয় 20 টাকা নহয় কিমান পাৰে এদিনত 100 ডাল 100 ডাল হলে কিমান 1000 मा आं सिगां फैजोबबाय उन्दुबाय थाबावोब्रा एकदम थोरसि लथा सुनो बालायबावो हामफिया जि गाजा बायाबा सानफ्रोम गयो हाबा जानानै नोङो थोरसि लथा सुवाबा गबावो सानफ्रोमबो बे मावनायखौनो मावबाय था जानायखौनो जाबाय था आयु खामानिया जाबाय थादों होमबालाय गामसा गाननानै हालेवहैदोना नोङो समफोरनिफ्राय हालेवनांदों आं दख'ना गाननानै सुनसै बेफोरखौ नै होमबालाय एबार दैज्लाङाव नोङो गामसा गाननानै हालेवो मिथिबाय आलि दान आलि खो दानथाय माथो हिनजावफ्रा फिसा आलिबो खोया आलिबो दानबावोसो हालेवनायल'सो बाखि गामसा गाननायल'सो बाखि नुदों मालाबा नोंखौ आलि खोफेरनाय आंखौ नङाबाबो मेरला मानसि मावग्रा दं गोख्रैसो थाब बुंदों दा गोदौख्लायगोन नायथां गोख्रैसो